BPF दलनि मोनसे मिटिं जादों गासैबो बतझरा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बा ब्लकनि सिङाव थानाय प्राइमारिफोरनि नेताफोरखौ लिंहरजोबनानै सावरायनाय रायजो राजाफोरखौ लिंहरनाय जादों आरो बेखौ 2024 सननि MP इलेक्सनाव जों बोरैहाय देरहानांगौ बेफोर खोथाखौनो जों रायलायदों आरो गोबां दैदेनगिरि जाहा माइन'रिटि जा हारिनि दैदेनगिरि खौसे राभा गार' बयबो जोबोद मोजां जादों बेवहाय नबसरनिया जोंनि क'क्राझार समस्टिनि MP बिथांनि एजेन्सि हाइकर्टआव मोनसे PIL होनाय जादोंमोन बे PIL मथे हाइकर्टनि जास्टिसफ्रा गासिबो नायजोबनानै सारिजारि खालामजोबनानै नुनो मोनदों जे बिथांनि GST सार्टिफिकेट बियो माने थगायनाय सार्टिफिकेट बियो एक्चुअलि ST नङाबो जानो हागौ बा बर' कसारि नङा बे खोथाखौ हाइकर्टआ भार्डिक्टआव होदों आरो बेनि उनावहाय बेखौ लानानै आसाम गभर्नमेन्टनि WPTBC डिपार्टमेन्टनि जे भिजिलेन्स कमिटि आरो बे भिजिलेन्स कमिटिया सारिजारि खालामदों आरो CID आबो सारिजारि खालामदों डिस्ट्रिक्ट पुलिस डिपार्टमेन्ट आरो सिभिल एडमिनिस्ट्रेसन गासैबो सारिजारि खालामजोबनायनि उनावहाय भिजिलेन्स कमिटिया मोनसे रिपर्ट होबाय आसाम गभर्नमेन्टनो जे बिथांनि जि सिनायथि बे सिनायथिया बर' बा बर' कसारि नङा बेयो जाहैबाय दास बेयो जाहैबाय सरनिया बे जाहैबाय देखा लिरनाय मानसिसो बेयो बर' बा बर' कसारि नङा दा बेनि सायाव आसाम गभर्नमेन्टआ फाइनाल डिसिसनखौ लानांगौ नबसरनियानि ST सार्टिफिकेटखौ बिथांमोनहा केन्सेल खालामनानै बे केन्सेल खालामनाय खौरांखौ एसेम्ब्लियाव हरनांगौ पार्लियामेन्टआव हरनांगौ ओजों आसाम गभर्नमेन्टआव हरनांगौ भारत गभर्नमेन्टआव हरनांगौ ट्राइबेल एफेयार्स मिनिस्ट्रियाव हरनांगौ नोङो इलेक्सन कमिसनाव हरनांगौ अब्लानो बेफोरखौ मोननायनि उनाव हयथ' पार्लियामेन्टनि स्पिकारा बेनि MPCखौ दानानै होनो हागौ इलेक्सनाव देरहानो थाखायनो जोङो बे केम्पेइन टाइपनि मिटिंफोरखौ जों दा गामि खालामगासिनो दं बतझरायावबो दिनै खालामफैदों आरो मोनफ्रोमबो जायगायाव जों बेखौ खालामबाय थागोन मोनसे गोजोनथाव खौरां थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो बिटिआर सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा क'क्राझार लिटारेरि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो गायसननो